क'क्राझार जिल्लानि सिङाव थाब्लाबो पर्बतझरआ मोनसे जौगानो हायै दै सिङाव थानाय बायदि बे बाथ्राखौ बुंथियो बिटिआरनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा खनसाम दासआ। क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ बेन्दोंआव थानाय गोजौ फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि थासारिखौ गोख्रों नोजोर लादों आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा खनसाम दासआ। मख'नो गोनांदि बिथां आबाद बिफाननि खनसाम दासआ टिपकाइ सेनियर सेकेन्डारि फरायसालिमायाव नायदिंफैनायजों लोगोसे फोरोंगिरि आरो गोरायुंफोरनि गाननाय जोमनाया मोजां जानांगौ होनना बुङो आरो सासे गोरायुंनि आरांगा सायाव सोदोब बाख्रि बिजाबजों लोगोसे गोनांथि बिजाबफोराबो थानो नांगौ होनना बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंथिबावोदि सासे फोरोंगिरिब्ला फरायसालियाव फोरोंगिरि महरै फैनांगौ होनना बिबुंथियाव मख'यो। पर्बतझरानि जौगाखांनायनि खामानि मावनो बिबान मोननाय इएम खनसाम दासआ टिपकाइ सेनियर सेकेन्डारि फरायसालिमायाव नुजाथि फैना खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बर्तमान आं सिनियर सेकेन्डारि टिपकाइनि सिनियर सेकेन्डारि हाई सेकेन्डारियाव फैबाय। फैनानै आं नुबाय जे इनि स्कुलनि बाउन्डारिनि एरियायाव गथा बहुतखिनि आग फिलिं खालामनाय खामानि दङ। बारहुंखा फैबाबो अखा हाबा दै जमा जागोन, गथ'फोर थाबायनाय थाखायनो उसुबिदा जागोन। बेनि थाखायनो जोंहा टिएससि चेयारमेन दङ, भाइस चेयारमेन दङ। बेखौबो बुंबाय जे चेयारमेनखौ बुंनानै जों इयाव ब्लकनिफ्राय 7 लाखसिम आग फिलिं हमनानैखौ फबनो हानायखौ बेबस्था लानानै आं बुंबाय। आरो प्लास आं मोनसे गाज्रि मोनबाय मा जि मोनसे बिल्डिं बानायदोंमोन दा बे बिल्डिंआव इबायदि जादों जेन बिल्डिं बानायनो कुनु मुल्य गैया जादों। कारण जि फ्ल'र बानायदो फ्ल'राथ' मथा मथि कुनु माबानो गैला, दानिफ्राय गावनानै दिहुनगासिनो दङ, आखाइजों दिहुननो हायो। बेबायदि बानायनानै फैसाखौ दिहुनना जानाय ठिकादारफोरा जुदि बिदि खालामोब्ला माबोरै जागोन? बेनि थाखायनो गाज्रि मोनदों। कारण प्रिन्सिपालाबो एसे अके होनो नाङामोन, एनअसि होनो नाङामोन। खामानि क्लियार जायाखै, दा एनअसि होआ बुंनांगोन। आरो इसोर एप्लिकेसन लिरनानै जुदि सायाव होबोला आरो मोनसे सायाव बानायनो लागा रुम दङआनो बानायाखै, फैसाखौ दिहुना खिन्थु जाबाय। आरो सिङाव जि थालाय खालामदो इयाव थालाय खालामनायाबो दा गावलांबाय। जुदि बोसोरसे जायाबानो गावलांबा मा न' जाबाय बेलाय? बेखौ नुनानै आं गाज्रि मोनदों। कारण आरो इनि उनाव दा बर्तमान जि आमार प्रिन्सिपाला जयो इ रुमखौ थिग माने क्लियार खालामनाया मोजां दङ। कारण प्रिन्सिपाल सासे थाबोला थानाय जायगायाव जेन इनि टेबुलाव डिस रानिंफ्रा आरम्भ खालाम कमप्लिट खिथाबफोर थानो नांगौ नियम मथे। खालि टेबुला नामा थाबा जाया। अकस्मात माबा मोनसे रोङाखै दिहुनबाय, नायबाय, नायनानै बेखौ लिरनो हायो। दा बिनि थाखायनो बुंबाय जे जि दा प्रब्लेम दङ दा प्रिन्सिपाला लिरनानै जोंनि माबायाव होदो, अफिसाव होदो। आं इनिखौ बाहायनानै लानानै जे आं डक्टर सिएसडि प्रमद बर'सिम जों बेखौ होगोन। जोंहा बिटिआर चिफ प्रधान दङ, दा इडुकेसन डिपार्टमेन्टनि मानसि। बेनि थाखायनो दा फैसाबो दा गोदान गोदान फैगासिनो दङ। जे बेखौ मावनायनि सेस्था लानानै दा खावलायगोन। कमप्लिट मास्टारफोरखौ नुदोंबा मास्टारफोर खमानो दं होनदो। दा सानै दा पेन्सन थांगासिनो दङ। दा मास्टार गैया होनदो। दा मास्टार गैयाबा आं चिफ सारजों रायलायगोन। चिफ सार रायलाय माबोरै मास्टार होनो हायो बेखौ जों रायलायनानै उनाव होनाय सेस्था लागोन। आरो मास्टारफोराबो गुरुत्त नाङो। जाय स्कुल गथ'फोरखौ फरायनाय थाखैनाय जुदि टिचारनि गाननायफोर जोमनायफोरा थिग नङाब्ला गथ'फोर बेनो जागोन ना। बेनि थाखाय जुदि टिचार बिदि फैनांगोन आरो मोजां फैबोला माने मान सन्मानखौ मोनो। आरो मोजां थायाबा आरो मान सन्मान होनाय उनजों फरायनायाबो गाज्रि जायो। बेनि थाखायनो आं खावलायबाय जे कमप्लिट टिचार स्टाफ मोजां गानना फैथोंसै, फैनानै जेन इजे बिसोरखौ नुब्लासो मोजां गानना फैनानै जे स्कुलाव जनाय फरायनाय मोजां जागोन आरो नहालिबा फरायनायाव इन्टारेस्ट जाना जायो। दा बर्तमाने आं फार्स्टे हाइ स्कुलाव थांबाय, जायगाया दुलिगाव, आरो टिपकाइआव थांबाय, हाइ सेकेन्डारि थांबाय, दा सिनियर सेकेन्डारि फैबाय। दा नायबाय, नायनानै फराय मथा मथि मोनसेबो थिग मोनाखै आरो। खिन्थु मोनसे थिग मोनाखै माने जिखुनु जा एलिगेसना जागाया थिग दङ, खिन्थु जिफोर बिल्डिं बा माबा दङ बेफोर खिन्थु मोजां जायाखै। कारण गावनाय गौनाय आरो लगते जनाय जायगाफोरा मोजां जाखाया आरो बेनि थाखायनो असुबिदा। आं खावलायगोन जोंहा परिबर्तन नायदों, मोजां खालामनो सेस्था लादों। दा चिफ साराथ' बहुद सेस्था लागासिनो दङ। दा एइबार बोसोरावसो मोजां जाबाय, थांनाय बोसोरनिफ्राय। जानो खालि क'क्राझारनि नामानो एकदम दै सिङाव दंमोन। दा मोजाङाव फैनानै दा एसे बुंनो हानाय जाबाय जे क'क्राझाराव दा बिराद फार्स्ट फैदों, चिराङाव फार्स्ट फैदों होननानै बुंनो हायो। दा बिनि बायदि टिपकाइआवबो जे आंनि समस्थिया जे आं जि समस्थिया आं गाज्रि नियम हिसाबै पर्बतझराबो मोजां जानाय लुगैदों आरो माने। पर्बतझरानिफ्राय जे गथ'फोर मोजां ओंखारना लांबा, मोजां पास खालामबा, इनि स्टेन्ड खालामबा आंबो गोसोआ मोजां जागोन आरो बुंनो हायो जे आं बेयाव नियम दंमोन, गाज्रि नियम बहुत फरायदों, मोजां जादों, आं चेकआप खालामबाय, मोजां दं होनना बुंनो हायो। दा आं नायबाय, दा नायनाय दा टिपकाइआव थांदोंमोन, दा हाइ सेकेन्डारियाव थांदोंमोन। थांनाया दा दिनै खिसारि बानायदों। दा सोंनायाव बुंबाय जे इयाव खाथियाव खुनु मैगं मोना, बायनोनो मैगं मोना, दखानबो गैया, गिदिर हाथायबो गैया। बिनि थाखायनो दिनै खिसारि बानायदों होनबाय। दा दिलि बानायना मा इखौ सोंबाय, बोले माब्लाबा बानायनो थाखाय कन्डिसन जायो, माबा जायो, सबजि मोना जायो, बिनि थाखाय जों बानायो, खिसारि बानायो होनदों। खिसारिया थिगानो बानायदों बानायनाया, खिन्थु जों जानानै नायाखै। नायाबाबो नुनाय एसे मोजां नुदों। आरो बेखौ बुंदों जेसे इयाव हेल्पार दङ बिसोरखौ बुंदों मोजां साफा साफा लाखिनानै गथ'फोर दिहुननांगोन, गथ'फोर जे बेमारजों जाया, बिनि थाखायनो बेखौ खावलायदों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyabili Kids School in Habubari, Kokrajhar.
This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio-visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.